आफादगिरि आरो बिथाङा सेन्ट्रेलावबो लेङाइ आफादगिरि आरो जोंहा टार्जेन बिथाङाबो सेन्ट्रेलनिनो सासे मेम्बारमोन आदा रबिरामाबो सेन्ट्रेलनिनो मेम्बारमोन। दा दाखालि जोङो साननैसो आगोलाव बनरगावआव नुबाय जे आफादगिरिया इउपिपिएलनि थाखाय बियो बिथाङा भट बिदों। दा भट बिदों बियो बनरगाव समस्थियाव खोब मोनसे गाज्रि माने बिथाङा बुंदों जे इउपिपिएलआव बिथाङा थोंजोङै माला गानहैयाखैबाबो हयथ' बिनि आथिं थोंनैबो दा थांबाय, जों बेखौ क्लियार नुबाय। बिथाङा होनदों 15 बोसोराव गाव 10 बोसोर इएम जादोंमोन। बनरगाव समस्थियाव खासा लामा मोनसेबो गैला, फाखानि दंफांनि दलं गैला, मोनसेल' थादों जाहैदों। दा आंनो मावजोबथारदों बै समाव होनबाय बियो। दा हाग्रामा सारखौ बियो मन कुमार ब्रह्मआ सेलुटबो लायो, बाख्नायोबो। जोबथारनायाव मा होनहैबाय बियो, बेना बारा जाबायलै जाहैबाय। बेना सिमाङानो खालि सिब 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 बिदिल' होनबाय। दा मन कुमार ब्रह्मआ बिथाङा 2024 12 जुन खालि जेला हाग्रामा सारानो बिथांखौनो एक्सबिएलटि ससाइटिखौ सालायथोंसै होननानै बेनो आफादगिरि होदों आरो बै समाव बिथांखौनो बनरगाव समस्थिनिफ्राय खेबनै देरहानानै खेबनैबो इएम मोनदों। दा दिनैहाय हाग्रामा सारखौ मा होनो बियो, हाग्रामाया मा रोंगौ, हाग्रामाया सोर, नैबे रोखोम भाषा होनो आरो। दा जाय मानसि जाय हाग्रामाया बिथांखौ गोजौआव दैखांदों, दा बिथांखौनो बियो हाग्रामाया सोर होननो हालायलायनाय, बेनो सोर पावार होदों, जों बेखौसो सोंगोन। जाय हाग्रामाया 2003आव बे 6 सिडुलनि खुंथायजों बिटिसि सोरजिनाय मानसि बिथाङा, आरो हाग्रामाया जुदि गाज्रि मोनब्ला 15 बोसोर बोरै सामलायबोखो बिटिसिखौ, बेसो आरो। दा बिनिखायनो बिथां मन कुमार ब्रह्मआ नोंथांमोननिथिंबो फैनो हागौ, फैनानै हयथ' बिथाङा भट बिफैनो हागौ। बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना मन कुमार फैनानै जुदि मिटिं खालामनो नागिरोब्ला हयथ' नैबे आदामोननाव आफादगिरिनाव सोंहर, जोंहा टार्जेन बिथां दङ, बिथांमोननाव सोंहर, आदा रबिराम दङ आरो नैबे आदा बिरला ब्रह्म दं, बिथांमोननाव सोंहर जे मिटिङाव थांजागोन ना थांजाया। हयथ' खावलायनायनि कौशलै बे फैनो हागौ। बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना सोरबा ओरै ओरै खैसा खालामफैनो हागौ, बेवहाय जाहाथे दा गब'। जोङो नैबे 22 तारिखआव जाहाथे जोङो बिपिएफ दलखौनो जोङो खेबसे देरहानानै सोरखार दाहोनि आरो दाखागोन, बेखौ जों नुहुरखाबाय, बयबो मिथिखाबाय। हयथ' जायफ्रा पेपार नायो, जायफ्रा मबाइलजों टाच थायो, बिसोरो हयथ' फ्राय मिथिखायो। बेनिखायनो आं खावलायदों नोंथांमोना दस्रानि खैसाराव दा जाहाथे गबनो नाङा। जोङो बिपिएफै देरहानानै गभर्नमेन्ट दानि जोङो आरो खेबसे हाग्रामा सारखौनो सिफ खालामनानै बिटिसिखौ आरो आगोलनिख्रुइ साबसिन खालामनो हायो। दा नोङो बिटिसिआव मावनोब्ला साहस नांगोन। बे साहसआ प्रमद बर'नाव गैया, हाग्रामा सारनाव दङ। दिनैहाय बिसोरो एकर्ड खालामनायनि उनाव 1500 कौटि मोनगोन होनदोंमोन। दा मोनदोंना मोनाखै जोंबो बेखौ खबर लाला। बेनिफ्राय एडिशनेल फान्ड फैयोमोन सेन्ट्रेलनिफ्राय, बे फैसाखौ बिसोर गरसेबो लाबोनो हायाखै। जोबथारनायाव जाहाथे जोङो फैगौ 22 तारिखआव बयबो नांगोलनि सावगारियाव भट होनानै जाहाथे उइलियाम नार्जारिखौ नोंथांमोना देरहाहरो। बे बाराव हयथ'
मेसिनजों जानाय नंला माने बेलट पेपारजों जागोन बेलट पेपारखौ ओरै बुनानै ओरै खननो ना ओरै गोलावै खननांगौ दा बेखौ नोंथांमोननि बे प्राइमारिनि बिथांमोना बुजायगोन आरो जोंहा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मानगोनां नेहाथारि दङ बिथांमोनानो बुजायहरगोन जे प्राइमारिफोरा मारै मारै मा खालामनांगौ बेखौ जोबथारनायाव आं खावलायबाय जाहाथे नोंथांमोनहा जेबो दस्रा सानालासिनो हाग्रामा सारनि बे नांगोलनि सबियावनो भट होनानै देरहाहोयो बयखौबो जै होनानै आं फोजोबसै जय हाग्रामा महिलारिनि जय हाग्रामा महिलारिनि जय बिपिएफनि जय बिपिएफनि जय नांगोलनि गोजोन्थों रायजोफोर